लोगोफोर गामिनि मानसिफोरनो साहा लोंनो नागिरदों आरो नै फिथा फोथाय बिमा मोननांगौ मोनसे गोसोखांदों। हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टू माय चैनल। नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोन आंनि दिनैनि भिडिअखौ एन्जय खालामगोन होननानै। लोगोफोर भिडिअआ बहुत इन्टारेस्टिं जागोन। जोङो एक्चुअलि नै दायो दंफैयो क्रिसमास जानो थाखाय मोनसे जायगायाव फैदों आरो जोङो माने जोंहानि आब'मोनहानाव फैदों माने जोङो थांदोंमोन आरो लोगोफोर। ओमफ्राय जोङो दायो न'आव सफैबाय। ओमफ्राय आं भिडिअखौ आपल'ड होनो हायाखैमोन आरो नेटआ एसे स्ल' जायोमोन। ओमफ्राय प्लास इडिट खालामनो माने बानाय मोन्दोंमोन आरो बेलेगाव थानानै जानाय थानाय बेरायनाय उन्दुनाय बिदि जाबाय थादोंमोन आरो इडिट खालामनाय जायासै बानानैबो थाबाय एसे। थ' आङो दा न'आव फैनानैसो बे भिडिअखौहाय इडिट खालामबाय आरो लोगोफोर। बहुत इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ, नायलांबाय थादों होनबा लोगोफोर। Kai, ayo bisa. Dadah, tasnya. Nih मोनसिगोन अमा हांनाया। जानायानो जानाय लोगोफोरनो फैगोन मोना अमा हांनाय जानोसैलाय सेरसेखौनो साब्रै ना साबाजों जाजोबदों आरो जोङो। यो हमजायालै मार फै। खुन्दैखौ होसोदों हनै। हमजायालै मा यो हमजाया। फैदो। आगै मोनबाय मा? र' खामसो। उफुननायाबो गावगासिनो नाहरलायनो थांनायखौ। बेदर जादों नै बेदर। बिखा-बिबु क्रिसमासनि जानायानो जानाय। ada dah. Christmas जानो फैदों जोंहा क'क्राझार उबायपुर दिसोम। मानसि दं खोमा? फानदों? बियो फासो दा? Dadang. Aduh. Dadang. Itu apa? Udah dimati tuh apa? Hangbogasiनो नो माखासे। बुरजा ओंखाम जाखांबाय आङो क्रिसमासनि माने मा बेदर जाखो अमा हांनाय दाउ बयलार ओमफ्राय अमा बिखा बिबु जा बुरजा जाखांबाय उदैया जायगा गैला एसे हजम खालामहैनोसै जोंहा उन्दुहैनोसै दसे गोलांहैनोसै बैयाव रुमावहाय दा माने जाथ'वाखै आरो दाबो ओंखाम बेदर जादों जोंहा जाखांग्रोबाय बिमा फिसा नामा टाटा होनदो। जोङो दिनै थाङा आरो लोगोफोर गाबोनसो थांगोन। दिनै 25 डिसेम्बर दिनै क्रिसमास आरो ओमफ्राय जोङो दिनै फैदोंमोन आरो ओमफ्राय गाबोन थांफिनो हरसे थानानै थांसै आरो लोगोफोर। थांबाय जोङो आरो गिर्जाथिंबो बेरायहैगोन आरो माबायदि साजायो बेखौहाय नोंथांमोननो जेबो देखायगोन। थांनाय बोसोरावबो फैदोंमोन जोङो ओमफ्राय एबारावबो फैबावबाय आरो ना रायलायफागासिनो जाया लोगोफोर गामिनि मानसिफोरनो साहा लोंनो नागिरदों आरो नै फिथा एन्थाब फिथा लारु क्रिसमासनि साहा लोंनो नागिरदों। एवगासिनो ना नै आब'आ फिथा एवगासिनो मालाय गुदुं जानोबा फैसोरबा साहाबो फुदुंगासिनो नै आब' गेदेर मोनबाय साहा जाबानो हैजासिगोन। आंबो जानो हायो हानाया ओमफ्राय उदैया उनावसो मोनो जे ओंखायनो गिनानै जायोनो गेस जाखानाय थांना दाख्लैनिफ्रायनो मारै गेस जागासिनो।
फिथाखौनो एवजेनबायाखै नोङो जासिगोन गाइखेरा मोजांथार खोमा नै साइज कालार जादों बानायखाबाय थोगोन ना थोस्टे खाबा utek na iya ini iya lantan nama ma naik kacau naik nubai naik le iya iya bena matu Tuh. Mama? Mau. Pak. Mau ba? Mai lại. Light mà, light. Ta đang khăm. Khăm ấy ta đang. Khăm nữa. Hả? Khăm. Ta đang khăm. How khăm. Mama là stay đấy. Ada sih. 차 लोंनोसै जोंहा फुंनि सा सासे मेगनानो मोदैआं गहां मामा नै जादो खेत र' खाम ada mau jalan Ada mah? Jangan terus masak. Entap, sudah. Mami ya bisa lagi. Ayo, krim lagi matu. ओमफ्राय लोगोफोर नै दायो जों थास' खानानै लाबोदोंमोन नालाय मैया बेखौ दिनैहाय संजागोन नै सायनोसै आरो नै टप्ला मोननै ओमफ्राय नैयाव एलांसि मैगं सायना लानोसै बेखौ भाजा ओमफ्राय नाबो लाबोखाबाय नै बियो ना सुस संसै टमेट'जों ओमफ्राय थास' बाथोन ओमफ्राय एलांसिखौ भाजा नायलांबाय थादो होमबा नै लोगोफोर थास'खौ आङो बरनजोब्बाय आरो मनायावनो बांद्रायगोन आरो खावसे सायनानै संसै ओमफ्राय खावसेखौ आब'आ मालाबा जाथोंसै आरो गाबोन समफोर फ्रिजआव दोननानै एसे बुरजा नालाय जाजोबनो हानाय नङा ना आरो जोंनो लाबोजोबनानै जोंनो जाजोबबालाय बोरै जानो माने इसिनिथिं आब'मोननिथिं मोननो नागिरा आरो थास'खौनो इसिनिथिं थास'खौनो खाथियाव मोना आरो हाजोआवसो थांनानै हाजो खाथियावसो थांनानै खाहैनांगौनो ओमफ्राय ओंखायनो जोंनाथ' मेरलाना थास'आनो थास' बारि गारि गिदिंबानो थास' ओंखायनो खाना लाबोफा दंबा होननायखाय खाना लाबोदों आरो ना गोरान ओमफ्राय खोरदै लाबोखाबाय आरो आरामसे संनोसै बेजों आङो दुगैखांबाय साफानो स्र'नो सासेखौ फ्रिसाखौ बिबाय लामाथिं लानानै थांदों आं दुगैनायखाय लानानै थांदों आरो बिफामोना हासबेन्डआ फिसालिजों गुमैजों बेरायनो होननानै थांबाय आरो गावनि गुमैनि फंबाय लाहानाव बिसोरनाव फंबायमोनहानाव बेरायनो थांबाय आरो ओरैनो दसे ओंखाम मोनसान्दि होननानै थांबाय बिसोरो ओमफ्राय बिसोरनि आब'नि बाबु उन्दैखौ लानानै थांखाबाय आरो जोंना मामिया फ्रिसाया बिसोरनि बाबु उन्दैखौ मार्कसखौ गिनानैनो ओंखारनो नागिरा बे थाबाथाय खामानिखौ जेबो मोननो नागिरा आब' हारसिं जायो ओंखायनो बेखौ लानानै थांखाबाय दसे बे टाइमावनो संला संलि संनानै दोनसै
दुगैखांखाबाय खामानि गैला जिबो सुनानै लामबाय मामिनि हासुनाय आरिनिफोरखौ न'आरिबो सुखांखांजोब्बाय बोस्रांखांजोब्बाय दहाय फुङाव ओंखाम एसे संनानै जाहोबाय आरो आब' जोङो आलु बाथोनजों एसे जाखांबाय फुंनि दाथ' टाइमा 11:30 12:00 जानोसै दा 1टा 2टासोआव जाबाबो अरजाला आरो 2टा 3टा जाबाबो फुङाव जाखाबाय नालाय आरो फिथाजों साहाबो लोंबावबाय नै थास' मोनबाय थास'जों ना गोरान खोरदै होनानै संदों बारा गोखै जायाखैनो खोरदैया खोरदैयानो गोखै ना गोदै आं साखिनायबावाखैनो गोखै जायाखैथाय होखाजोब्बायना आब' इयाव